मोनफैबाय जोङो दा बिदिनो जिल्लाफ्राना बियो ना नङा नङा माबाया तामुलपुर जायगानि सोरबा बेरायनो फैयोबा जों ओरै थांनोसै रङिया अयथासार बाइक माबा फानसलफोर जादों फैबाय रङिया जों गुसेबसिनलै लामाया एकदम बैजोंसो जोंनि भुटान बास स्टेन्ड खारग्राजोंसो एसे गुवार गारिखौ बेलेगाव दोनग्रा बानायनांगौमोन साइड साइडआव दोननायखायनोथ' माबायो गारिया जों नै ब्रिजनि गाहायाव जिरायगासिनो ब्रिजआ ओरै गोजौजों थाबाय जों ओरै थाबाय ओंखाम जाखांनानै जिरायबाय जों आराम थादोंमोन आं माबामोन दाबो जायाखै जोंना एक्टिभा बे 2 नम्बरावहाय एक्टिभ खालामनो फैदोंमोन जों माबा लाइना जेंना जादोंमोन बोनानै खालामनो फैदोंमोन आउटपुटखौबो इनपुटखौबो फोजोबना दोनदों फोजोबनानै जौबोदों ट्रेन फैगासिनो बन्द' जालायबाय थांबायलै टिकेट जुदि मानसिया गैथारा बारा गुसुंथारना जाम जाफबलायसिगोन आरो एकदम आस्ते मासिम थाङो मासिम थांसै जानो गुवाहाटि गुवाहाटि माबा मा होनोमोनलाय ओरैजाय जोबथाहैनाया मा होनोमोनलाय जुनाय ना जुलाइ मानसिफ्रा
दान्दिसे बेरायना फैफिनबाय जोङो दा न'आव थांनोसै न'आव थांनो ओंखारलांफिनबाय गैया खामानियाबो जायासै बेखार ओरैनो फैगारबाय